बड' निउज नायगिरि गासैनिसिमबो गोजोननाय बावहरनायजों लोगोसे दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे खौरांफोर लानानै फैदों। दिनैनि सेथि खौरां होनो आखायाव लादों। उदालगुरि जिल्ला हरिसिंगा बियाबनि अम्बागावआव मैया 22 फेब्रुवारियाव बिटिआरनि सिइएम प्रमद बर'नि नुजाथिनायाव पेरामेडिकेल साइन्स एन्ड नार्सिं इनस्टिट्यूशन लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवना होदों। बे अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारिजोंनो लोगोसे जयनिं सेरेमनिबो जानानै थाङो। हरिसिंगा ओनसोलनि गोबां रायजो राजाया इउपिपिएल राजखान्थि दोलोआव हाबफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। 132थि डुरान्ड कापआ थांनाय बोसोर 2023 मायथाइयाव बिटिआरनि क'क्राझाराव खुंफुंजादोंमोन। मख'नो गोनांदि 2023 मायथाइयाव बिटिआरनि क'क्राझाराव 132थि डुरान्ड कापखौ मोजाङैनो खुंफुंनायनि थाखाय देग्लाय बोसोर 2024 मायथाइनि जानो गोनां 133थि डुरान्ड कापखौबो क'क्राझारावनो खुंफुंनो थाखाय खाबु होफिननाय जादों होनना मोनथिनो मोनदों। क'क्राझारनि कथालगुरि गेलेग्रा फोथाराव बिटिआरनि इएम दावबायसा बर'आ नायगिदिंहैनायखौ नुनो मोनदों। लोगोसे आर्मिनि गोजौ थाखोनि अफिसारआबो फैनानै नायगिदिंफैदों होननानै मोनथिनो मोनदों। 2024 मायथाइनि डुरान्ड कापखौ जुलाइ दाननि 26 खालारनिफ्राय जागोन होननानै केलेन्डार होदों होनना फोरमायनानै होदों इएम दावबायसा बर'आ। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनि डुरान्ड कापआव टिकेटखौ लानानै गोबां बेले-बेजे जानायखौ नुनो मोनदोंमोन। बिनि सायावनो इएम दावबायसा बर'आ फोरमायना होदों दि थांनाय बाराव फार्स्ट टाइमनि थाखाय जोंहा रोंगौथि एसेबां गैयामोन। मोनसे इन्टारनेशनेल गेलेनाय बेखौ सालायनायाव एसे एनै गोरोन्थिफोरा जालांबाय, नाथाय बे बाराव जेन बेबायदि गोरोन्थिया जाया बिनि थाखाय गोख्रों नोजोरजों खामानिखौ मावलांगोन होनना बुङो इएम दावबायसा बर'आ। क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि फरायसाफोरा मानि खुसियाव रंजादों? आसाम आयेन आफादनि 15थि रांबावजा जथुम्मायाव क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ क'क्राझार मुलुगसोलोंसालिमा फोसावनायनि थाखाय क'क्राझार सरखारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर दिमासा दैब्रां मुसाहारिया सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रुनस पेगुजों लोगोसे बिटिआरनि सिइएम इएम गासैनिसिमबो साबायखर बावदों। लोगोसेनो फरायसालिमानि फरायसाफोरा रंजानायखौबो नुनो मोनदों। बिटिआरनि स्पर्ट्स एन्ड इयुथ वेलफेयार डिपार्टमेन्टनि बानजायनायाव थांनाय 23 फेब्रुवारिनिफ्राय 22 फेब्रुवारिसिम सानब्रैनि हाबाफारिजों क'क्राझारनि दांदुपुर हाजोआव हाजो गाखोनायनि गुदि फोरोंथायनि हाबाफारिया जोबनानै थांबाय। बे ट्रेनिं होनाय हाबाफारियावनो बिटिआरनि इएम दावबायसा बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों मोनसे गोनां बाथ्रा फोसावना होदों। सोरबाफोर गोसो गुदुं सुबुङा माउन्ट एभारेस्ट गाखोनायनि थाखाय बेसिक ट्रेनिं लानो सानोब्ला बिटिआर सोरखारा रांखान्थि मदद होगोन होननानै फोसावदों इएम दावबायसा बर'आ। फैगौ बोसोरनि थाखाय बे हाजो गाखोनाय फोरोंथाय हाबाफारिखौ दान मोननै आवगायनानै डिसेम्बर दानावनो लानाय जागोन होननानैबो फोरमायनानै होदों। लोगोसे बे हाजो गाखोनायखौ फैगौ बोसोराव चिरांनि मोनसे हाजोआव लानाय जागोन होननानैबो फोरमायनानै होदों इएम दावबायसा बर'आ। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आखायाव मानो गोजा दुरुं गानो? बेयो आंनि सोंथि नङा, आसाम एसेम्ब्लियाव एमएलए उखिल गगैनि सोंथि। बाथ्राया जोबोद इन्टारेस्टिं। मख'नो गोनांदि आसामाव रिलिजियास प्रेक्टिस, हिलिं प्रेक्टिसनि सायाव जायफोर आयेनफोरखौ लाबोदों बेफोरनि सायावनो एसेम्ब्लियाव दुंहाव थासारिखौ नुनो मोनदों। बे हिलिं प्रेक्टिसनि आयेननि सायावनो एमएलए उखिल गगैया डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ सोंथि खालामदों दि आसामनि गिबि मन्थ्रिनि आखायाव गोजा दुरुं खानानै लानाया आयेनाव गोग्लैगोन ना गोग्लैया? बिनि सायाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मा बुंखो सुंद'यै नायनानै लाग्रोनि। মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ৰ হাতত বহুত ৰঙা সেইবোৰ কথা আনিব নালাগে বহুত ৰঙা চিন আৰু আপুনি এতিয়া মুভ কৰিব না উইডল কৰিব ৰত্ন দেখিছে সেইবোৰ ইয়াত সেইটো কৰিব নে নপৰিব অধ্যক্ষ ডাঙৰীয়া? প্লিজ সেইটো কৰিব নে নপৰিব? অধ্যক্ষ মহোদয় ৰঙা চিন যে বহুত যে আছে আমাৰ নাই, আমাৰতো ফ্ৰী, এটাও আঙঠিও নাই। প্লিজ সেইটো কৰিব নে নপৰিব অধ্যক্ষ ডাঙৰীয়া? সেইটো কৈ দিলে ভাল হয়। মাননীয় অধ্যক্ষ মহোদয়, সাইলেন্ট প্লিজ প্লিজ। মাননীয় অধ্যক্ষ মহোদয়, এইটো যে মই পিন্ধিছো মোৰ নিজৰ কল্যাণৰ কাৰণে পিন্ধিছো। এক মিনিট, যোনে দিছে পইচা লৈছে নে নাই? প্লিজ এক মিনিট প্লিজ অখিল গগৈ মাননীয় অধ্যক্ষ মহোদয়, সেইবোৰ অনাগত কুৱেশ্যন নকৰিব। মানে নক্সাল ট্ৰেইনিং কেম্প আৰু এছেম্বলিৰ মাজত ডিফাৰেন্সটো থাকিব লাগে। অধ্যক্ষ মহোদয়,
অধ্যক্ষ মহোদয় এইটো মই পিন্ধিছোঁ এইটো মই কাকো এক্সপ্লইট কৰিবৰ কাৰণে পিন্ধা নাই মোৰ ৱেলফেয়াৰৰ কাৰণে মই পিন্ধিছোঁ যাতে আপোনাৰ কালা নজৰৰ পৰা মই বাচি থাকিব পাৰোঁ গতিকে এইটো এক্টত নপৰে এইটোত নপৰে কাৰণ যেতিয়া কোনোবাই মানুহে মোৰ 9 বছৰ বাচ্চালৈকে এৰি নিদিয়ে তেতিয়াতো মই কিবা এটা দৈবিক পাৱাৰক ল'ব লাগিব গতিকে এই যেতিয়া মই আপোনাক ইভিল ডিজাইন কৰোঁ যে আপুনি মোক এই বিষয়টো মই আপোনাক এটা এই মোৰ হিলিং প্ৰেক্টিছটো ল'লে আপোনাৰ কেঞ্চাৰ বেমাৰ ভাল হৈ যাব কিন্তু ভাল নহয় তাত কোনো সাইন্টিফিক প্ৰুফ নাই তাত পৰিব কিন্তু যদি মানুহজনে কেঞ্চাৰ বেমাৰ ভাল কৰিম টকা পইচা নলয় হি খালি হিলিং কৰিছে বাহিৰৰ পৰা দেন আল্টেৰিয়ৰ মটিভটো নাথাকিলে ইয়াত নপৰে আল্টেৰিয়ৰ মটিভটো থাকিলেহে ইয়াত পৰিব ইমানে কথা बेनि अनगायैबो चाइल्ड मेरिज आयेननि सायावबो गोबां दुंहाव थासारि जानायखौ नुनो मोनदों आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गोख्रों रागा जोंनायखौबो नुनो मोनदों आं थांनानै थासान्दि आसामाव चाइल्ड मेरिजखौ बन्द खालामगोन आरो माब्लाबाबो जानो होआ आप लोग सुन लीजिए असम में चाइल्ड मैरिज नहीं होने दूंगा जब तक मैं जिंदा हूँ जब तक हिमंत बिश्व शर्मा जिंदा है तब तक असम में बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकण्ठ गयारीनिसिम गांसे सिगिनाय लाइजाम फैनायनि सायाव बिटिआरनि सीएम प्रमोद बर'आ खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंदों जाय सुबुङा लाइजामखौ हरदों बिनि सायाव मानसिखौ नागिरनो पुलिसखौ दायित्व होबाय होनना बुङो जाय सुबुङा हरदों बेखौ बबेबा पार्टीनिबो होननानै सानाखै होननाबो बिथाङा बुंथिनानै होदों आसामाव हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै आइजोफोरनि सोमावसारनाया खम जायाखै मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया आसामनि महिलाफोरखौ लाखपति खालामनायनि बाथ्रा माइक्र' फाइनेन्सनि ऋणफोरखौ रेहाय होनायनि बाथ्रायाव जोबोर मोजां नाथाय प्रेक्टिकेलि खामानिया जादोंना जायाखै बावैसोआवनो लाख आइजोफोरनो 10,000 रां होनायनि बाथ्रा लकसभा बिसायख'थियाबो फैगासिनो दङ आसामनि लाख आइजोफोरा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै सोमावसारनायाबो सोलिगासिनो दङ मख'नो गोनांदि बे बाथ्राया साननो गोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि आइजोफोरखौ लाखपति खालामनो थांखि लादों थिग दङ नाथाय आसामनि आइजो माहारिखौ खामानि मावहोनानै माबायदि नोजोरजों बेथन बुजायदों आसाम सोरखारा स्कुलाव ओंखाम संग्राफोरनो बेसेबां बेथन होयो आशा बायदेवफोरनो बेसेबां दरमाहा होयो अंगना बायदेवफोरनो बेसेबां दरमाहा होयो बेफोर गासैखौबो नोजोर होयोब्ला जोङो बुजिना मोनो गासैबो राजनीतिकनि खेला जोब होनना सानना लानो हायो अंगना बायदेवफोरनि सोमावसारनाया दिनैसिम जोबाखै बिथांमोननि दाबिया मान बान्था नङा नाथाय दान बान्थासो नांगौ दासिमनि थाखाय खौरां बेसांखिनिखौनो लाबबाय थेंक इउ सो माच रायजोफोर जायफ्रा जोबजासिम नायजोब्बाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो थेंक इउ